Halo logoper. आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायग्रोनाय थाबावबाय। दायो आङो आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। दा आङो ओंखाम ओंख्रि संनोसै लोगोफोर, जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर। आङो भइस होनो गोनां जादों लोगोफोर, मानो होनना बुङोबा बाहेरायाव खामानि मावबाय थादोंना, बेखायनो भइस होनो गोनां जादों। बिनि थाखाय लोगोफोर नोंसिनाव निमाहा बिग्रोनाय थाबाय। आरो आंना गाराङाबो मोजां जायाखै लोगोफोर, गगा मोनबाय थादोंना, बेखायनो गाराङानो थसेयाव जालायदों। दायो आङो ओंखाम संनोसै लोगोफोर। सोर सोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आंनो नायलांबाय थानो नामा आरो लोगोफोर, थ'नो बिदिब्ला दायो आङो नोंथांमोननो खिन्थालांबाय थानोसै मा ओंख्रि संनो नायनोसै आङो सिगां लोगोफोर। स' दायो लोगोसे थांफादो लोगोफोर। दोनबायदों आं नोंसोरनो खिथानो लोगोफोर। नालाय अखाबो हाया माया अखा दोमैबाय थादों। ओइस्रा न' सिफायबायलै मालाय। ओइयाव न' सिफायदोंमोन ना लोगोफोर, बावनो थिं दोबाय थादोंमोन, बेखायनो आंनि रायज्लायनायाव एखे थां थां थुं थां खोनाबाय थानायखाय आं भइस होनो गोनां जादों लोगोफोर, बेनि थाखायनो। बान्दा कफि फुल कफि संसै। मैगङा जोंना नै बेखौनो बानलु गायनो नागिरदों जोंना, बेयाव बानलु बिफां गायनो नागिरदों। फुलकबिखौ हाना लानोसै दे लोगोफोर, फुलकबि हानोसै। फुलकबिखौ हाना लाखांनानै दा संबाय थानोसै, हाग्रोसै आङो लोगोफोर। आङो फानलु, सामब्राम, दुन्दिया, ओमफ्राय बेवहाय सामब्राम गुफुर, बानलु गोरान बेफोरखौ दालि संसै। दालि ओमफ्राय फुलकबि मटर लाब्रा एवनोसै। ओमफ्राय दा बानलु बाथोन एवनोसै। आं रेडि लाखाजोब्बाय लोगोफोर, ओमफ्राय आङो दा संनोसै। कफि di bawah tali, kedua ini tali ya. Kopi saya tali ya kedua, siap siap. दायो आङो पुदिना बाथोन देनो नागिरदों लोगोफोर। बे पुदिना, बे दुन्दिया हाना लाबाय आङो, गेब्लेयाना देबा, ओमफ्राय बे बानलु पुदिना बाथोन जानोसै। मिरामिस ना दिनै लोगोफोर, पुदिना बाथोन देबावसै आङो। बानलुखौ देग्रोना लानोसै। कफि भाजा दालि दायो गेब्लेबाय, बानलुआ गेब्लेबाय, आं पुदिनाखौ होनोसै र', पुदिनाखौ होना देनोसै एबार। Finally आंनि कफि ओंख्रिया पाथिया मोनबायानो, ओंखाम मोनबाय आङो, ओमफ्राय नैबे दालियाबो मोनबायानो, दालियाबो मोनबाय गरम गरम जानो लुबैबाय आङो। दै जानोसै आं दा नै लोगोफोर, दै गुदुं जानोसै, साहा दै गुदुं।